Kristoni onzagra लोगोफोर तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबायहोदों बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मोनसे बे गोथार बाइबेलनि गोदान कमेन्ट भिडिअआव आङो नायगिरि साफ्रोमखौ गिबियावनो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो प्रभु जिसु ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर बिथां सारमोननि कमेन्टखौ दिनै नोंथांमोननिसिम आङो लानानै फैबावलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो बा नोंथांमोनजों इसोरनि बाथ्राखौ आंबो सोलोंज्लायनो थाखाय बयजों लोगोसे आं दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय बेनिखायनो आसा खालामदों जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ बा आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर दङ नोंथांमोना आंनि बे कमेन्ट्स भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बिथां सारमोननि जे कमेन्ट बे कमेन्टनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे सोलोंनाय बा मोनदांथिखौ सोलोंनो मोनदांनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावबाय तो अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आङो सिनायथि होनो सानबाय बिथाङा सोर आरो आंनो मा रोखोम कमेन्टखौ लिरनानै हरदों तो बिथां सारनि नामानो जाहैबाय प्रमद बसुमतारी बिथाङा आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट हरदों आरो बिथांखौ बेनि सिगां दिनैनि बे भिडिअआव आङो वेलकाम खालामदों बिथां सार प्रमद बसुमतारीखौ आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायलांदोंब्ला बा नायसोमा बायदोंब्ला जों जासे नायलांगोन होननानैबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरदों अब्ला अनजाग्रा ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा लोगोफोर बिथां प्रमद बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों मा रोखोम अब्ला बे समाव जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोग्रोनोसै गिबियावनो तो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय तो बिथांनि कमेन्टआ बिराद मोनसे ओंथि गोनां कमेन्ट बिथाङा आंनो बेबायदि लिरनानै हरदों खोनासंबानो जाबाय आदानिसिम मोनसे सोंथि जिसुआ जेब्ला थैनोसै समाव आरज खालामदोंमोन अब्ला सोरनाव आरज खालामनायमोन बिदिबा आंनि बुजिनायाव सानै जाना दं बेखौ सोंहरनाय जाबाय खोनाबायना ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा लोगोफोर तो बिथां प्रमद बसुमतारीया आंनो बे कमेन्टखौनो दिनै लिरनानै हरदों जेब्लानाखि जिसु ख्रिस्टआ थैनोसै क्रुस सायाव दंमोन जिसु ख्रिस्टआ बे समाव जिसु ख्रिस्टआ माना आरजजों गावनि जिउखौ बे इसोर बिफानियाव गथायदों दा बिथाङा बिथां प्रमद बसुमतारीया बेखौ नोजोर होनानै आंनाव बेखौनो कमेन्ट लिरनानै हरदों जे बे थैनोसै समाव बे जिसु ख्रिस्टआ इसोरमोनब्ला थारमाने इसोर फैदों आरोखि ना मानो आरज खालामखो सोरनाव आरज खालामखो आरो बिथाङा जोबनायाव होनदों गावनि बुजिनायाव सानै जानानै दङ that means ना बिथाङा दिनै बेखौ सोंहरबाय आंनि सिगाङाव तो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांनि बे कमेन्टनि गेजेरजोंनो नोंथां बयजों लोगोसे आंबो बेखौनो सोलोंनो थांखि लादों आखायाव लादों मानो दिनै जिसुआ गावनो इसोरमोनब्ला मानो आरो सोरनाव आरज खालामबावखो ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बिथां प्रमद बसुमतारीयाल' बे बाथ्राखौ सानो बेल' नङा होननानै आं सानो गोबाङानो बा सोरबा जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्राबो दिनै बे बाथ्राखौ सानोबो जानो हागौ बिथां प्रमद बसुमतारी बादि जुदि इसोर बा जिसु ख्रिस्ट गावनि इसोरमोनब्ला मानोथो आरोबाव गुबुन सोरनाव आरज खालामबावखो बिदिब्लाथ' सोरबा सासे दंबावो बिनिफ्राय देरसिन ना मा होनो दिनै जिसु ख्रिस्टनि आरज खालामनाया जोंनो बेखौ मिथिहोयो ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम जिसु ख्रिस्टनि जोबथा आरज खालामनायखौ आङो बाइबेलनिफ्राय फरायनानै आङो खोनासंहोनो सानबाय दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ तो जिसुनि जोबथा आरज खालामनाया आं बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन
गाहाम खौरां लुकासनि 23 बालामनि 4 सिरि Gospel of Luke chapter 23 verse 46 आवहाय बेबायदि लिरदों जिसुआ जोबथा आर'जआवहाय बेबायदि आर'ज खालामदों आरोखि आं फरायनो आरो जिसुआ गोबारै गाबज्रिनानै होनदों अ आफा आङो आंनि जिउखौ नोंनि आखायाव गथायो बेखौ बुंनानै जिसुआ जिउ हरदों थ' खोनाबायना मा रोखोम जिसु ख्रिस्ट'आ जिउ हरदों जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ थैनोसै क्रुसनि सायाव दङ गोबांथार दुखु सैनांनायजों गोबांथार मोदोमनि खस्थ' मोननांनायजों जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ क्रुसनि सायाव दङ थैनोसै समाव मा रोखोम आर'ज खालामदोंनो अ आफा आङो आंनि जिउखौ नोंनि आखायाव गथायो होननानै जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि आर'ज खालामनानै थैयासै that means इसोरनियाव जिउ हरबाय थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जों मानसि सुबुं हारिनि पापखौ बानस'नो बा जोंखौ नोंथांखौ पापनिफ्राय उदांस्रि होनांगौनि थाखाय बेबायदि दिनै बे खस्थ' लाफैनो गोनां जादोंमोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों गुबै पइन्टआव जों थांनि थ' बेनि सिगां नोंथांमोना मिथिगौना आर'ज प्रेयारआ मोनसे बिराद गिदिर इसोरजों रायज्लायनाय जायो जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ आरोखि मिथिबायना आरो बे आर'ज खालामनाया बे प्रेयारआ ख्रिस्टियान जिबनाव इनायनो गोनांथार अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आबो बे संसाराव थानाय समाव बियो आर'ज खालामदों आरो दिनै बेल' नङा बे समावहाय मोनसे खोथा आं नोंथांमोननो मिथिहोग्रोनो सानबावबाय नोंथांमोना बेखौ मिथिगौना जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम लायो जोनोमनि उनाव बा जोनोम लानाय लोगो लोगो आं नोंथांमोना बेखौ मिथिहोनि that जिसु ख्रिस्ट'आ fully बियो सासे God इसोर and fully he is a human मिथिबायना जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जानाय लोगो लोगो 100% बियो मानसि आरो 100% fully बियो सासे इसोर जोङो बेखौ साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' मानो जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामदों होननानै बुङोब्ला मिथिबायना बियो fully human जानायखाय 100% बियो मानसि जानायखाय बियो बे जिसु ख्रिस्ट'आ इसोर दं बा जों सुबुं हारिनि सिगाङाव बियो आर'ज खालामदों इसोर दं होननानै बा जोंखौ फोरोंनो थाखाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्राजों गोबाङानो दिनै क्लियार जाबाय जाय बिथांमोना प्रमद बसुमतारी बायदि सोरबाफोर सन्देहफोर बेफोरबायदि जानानै दङब्ला मा जिसु ख्रिस्ट'आ fully human that means 100% बियो मानसिखाय बियो मा इसोरनाव आर'ज खालामदों नाथाय बियो 100% fully बियो सासे God or इसोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन दा बे जिसु ख्रिस्ट'आ थैनोसै समाव मानो आर'ज खालामखो बेबायदि जोङो बेखौ मिथिनानै जोङो लाबावनि जिसुनि बे थैनोसै समाव आर'ज खालामनाया दिनै जों सुबुं हारिखौ संसाराव थानाय जों सुबुं हारिखौ बेखौ मोनसे बिराद गिदिर दिनै लेसन जोंनो फोरोंनानै गालांदों जों बयनोबो जायहा जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमो बेखौ फोथायो दिनै बे लेसनानो जाबाय सुबुं हारिया खैफोदनि समाव निदाननि समाव बे इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ गाव हारसिङै समाधान खालामालाबानो गोबांथार समस्याफोरखौ मा जों सुबुं हारिया बे इसोरनाव जोंनि निदाननि थाखाय जोंनि समस्यानि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ अब्ला बे इसोरानो जोंनि जानानै जोंनि गासै समस्याफोरखौ समाधान सल्भ खालामनानै होयो थ' बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामदों आरो जोंबो दिनै आर'ज खालामनो नांगौ दा जिसु ख्रिस्ट'आ गावनि आर'जजों जोंखौ बे लेसनखौ जोंनो फोरोंनानै गालांदों
अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो जों दिनै मा सन्देह जानो नाङा अब्ला मानो जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामखो सोरनाव गाव जुदि इसोरमोनब्ला थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायै क्लियारै बुजिबाय मिथिबाय होननानै इसोर दं होननानै जोंखौ फोरोंनो थाखाय अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बे क्रसनि सायाव बेखौनो आर'ज खालामदों जोबथा आर'जआ जे जिसुआ इसोरब्लाबो फुललि हिउमेन जानायखाय जे इसोरजों होजानाय एसाइनमेन्टखौनो होननांगोन जोङो मिशन बेखौ फुललि कमप्लिट बियो मा मावफुंनायखाय बा मावफुंजोबनायखाय गावनि जिउखौ बेबायदि आर'ज खालामनानै बियो गथायासै बयनिबो सिगाङाव बा सुबुं माहारिनि सिगाङाव अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव नोंथांमोननिसिम मोननैसो जिसु ख्रिस्ट'आ मानो आर'ज खालामदों बेनि रिजन आं दिनै लानानै फैदों गोबांथार दिनै रिजनफोर दङ मानो जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामदोंमोन थ' भिडिअआ गोलाव जायैखाय आं मोननैसल' रिजन लानानै फैदों दहायनि एसे सिगांनि बाथ्रायावनो बुजिखाबाय होननानै आङो सानखादों नाम्बार 1 रिजन मानो जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामदों जिसुआ आर'ज खालामदोंमोन जोंखौ माबोरै आर'ज खालामनो नांगौ फोरोंनो थाखाय मिथिबायना बेनि थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामदोंमोन दे जों सुबुं माहारिया बे इसोरनाव मा रोखोम बा गावनियाव मा रोखोम आर'ज खालामनो नांगौ बेखौसो दिनै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदोंमोन गावनि आर'जजों ना बेखौ फोरोंदोंमोन बा खालामदोंमोन जों सुबुं माहारिया माबोरै आर'ज खालामनो नांगौ नाम्बार 2 रिजन जिसुआ आर'ज खालामदोंमोन मानोना बियो इसोर बिफानियाव आश्रय लाग्रामोन मिथिबायना बे जिसुआ आर'ज खालामदोंमोन मानोना बियो इसोर बिफानियाव आश्रय लाग्रामोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनायाव बेनो जोंबो दिनै बे इसोर बिफानियाव बा जिसु ख्रिस्ट'नियाव साफा आश्रय लाग्रा सुबुं माहारि थ' बेनिखायनो जोंबो दिनै जिसु ख्रिस्ट'आ खैफोदनि समाव निदाननि समाव ना दुखुनि समाव जेरैबायदि नांगौनि समाव आर'ज खालामदोंमोन जोंबो बे बिफा इसोरनियाव जोंबो बेबायदि आर'ज खालामनो नांगौ दिनै बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ जों सुबुं माहारिखौ बेबायदि आर'ज खालामथों बा बेबायदि आर'ज खालामनो नांगौ होननानैसो दिनै बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ आर'ज खालामदों गावनो सासे स्वयं इसोरब्लाबो आं दहाय एसे गिबियावनो होनबाय बियो गावनो सासे 100% God and 100% human 100% सासे इसोर आरो 100% बियो सासे मानसि 100% मानसि fully human मानसि जानायखाय बियो आर'ज खालामदों इसोर दं होननानै इसोरनियाव अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बिथां प्रमद बसुमतारीनि कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंबाय आरो बिथां प्रमद बसुमतारीयाबो आंनि बे भिडिअखौ नायसंदोंब्ला माबा मोनसे मोनदांबाय आरो बेबायदि सानै जानानै दं बेबायदि सन्देह बा डाउट खालामनाया दिनैनिफ्राय रोखा जाबाय होननानै बिथां प्रमद बसुमतारीनिसिम मिजिंथिहरनानै बा आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय